बर' रायजो राजाखौ इमोशनेल ब्लेकमेलिं खालामनो हायोबा गाफ्लानो हायोबा दिनै राजनितिकनि मानसिया मानो हाया खुना बिक्री करे टेकेलेक्टर पैसा दिन বুলি কৈছিল আপোনালোকে পাইছে না পইচা মোনবাই না সরকার কোৱা নাই বুলি কৈছে এটো মই কোৱা কথা নাই खैफोदनि समाव आइमोननि मादैमोननि खैफोदनि समाव आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरा আগত ভাল আছিল এটোটা আমার কথা নহয় এটোটা আমার কথা নহয় বেপারি বিলাকৰ কথা हाथिफोरजों गाथार जायो सोरबा बुथार जायो बे समाव आसामनि मिनिस्टारखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरनायमोन বিক্রিবতে হেনক ভাল নহয় আগতে কিনে কোৱাছে আগত ভাল আছিল চাও এটোটা আমার কথা নহয় এটোটা আমার কথা নহয় 1000 2000 होनानै दिनै भट बायनो थाखाय आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरो सब्जी बिक्री करे जिबले दखना बिक्री करे टेकेलेक्टर पैसा दिन বুলি কৈছিল আপোনালোকে পাইছে না পইচা মোনবাই না সরকার কোৱা নাই বুলি কৈছে এটো মই কোৱা কথা নাই दिनै असमनि मिनिस्टारफोरनियाव रायजा सोंनो हादोंना रन्जन दैमारा बबेयाव दोङो ना আপোনালোকে হয়তো কথা কও नोङो बै प्रमद बर' डांगरियाया मैगं फानग्रा जानाय मानसिफोरनो अन्थाइ बुख्रुमना जानाय मानसिफोरनो लांगा दखना फानग्रा मानसिफोरनो फैसा होनानै नखरखौ माहाजोन खालामगोनमोन नों मोनबाय ना मादै इउपि बिला 2 लाख होगोन ना मोनबाय ना পোৱা নাই বুলি কৈছে সব এখানে সব কোনো পোৱা নাই दिनै रायजा सोंनो हादोंना दिनै स्कुल कलेजआ मानो सरकारि जायाखै इउपि बिला 2 लाख होगोन ना मोनबाय ना পোৱা নাই বুলি কৈছে जों दिनै आर्थिक उपासाजों लोगोसे बिटिआरखौ बा बिटिसिखौ जोङो उन्नति खालामनो थाखाय जोङो आवगायलांगासिनो दङ बर' बुंदोंमोन अन्थाइ बुख्रुमना जाग्रा मैगं फानग्रा दखना फानग्राफोरनो फैसा होगोन होनना बुंदोंमोन मोनदोंना मोनदों मोनाखै मा मोनो मोनबाय पावा नाय सार বুলি কৈছে পাইছে नोंसोर मोनदोंना आबैमोन मोनदोंना नोंसोर मोनदों आबैमोन नोंसोर फैसा मोनदोंना प्रमद बर' बिथाङा होनाय फैसाखौ मोनदोंना दादा আপনার ওচৰত যাব খুজিছো আপোনালোকে ক্ষমা কৰিব আপোনাৰ বেপাৰ বাণিজ্য বৰ্তমান কেনেকা হৈছে আপুনি সত্য কথা কওক বৰ্তমান তো ডাউন চলি আছে আগতে কেনেকা আছে আগতে ভালে আছে আপুনি ক'ব খুজিছে আমাৰ বিটিআৰত থকা ৰাইজৰ হাতত পইচা নাই হয় বিটিআৰত তো মোটামুটি পইচা নাই কিনা বেচা বন্ধ মানে বাজার আহিলে 500-600 টাকা বিক্রি হয় আর এনে খাজনা তোলা গাড়ির তেল খরচ চা খরচ করি এনে 200-300 টাকা লই যাব লাগে লাভটাই না দেখে দাদা ক'ব খুজিছে এই বিটিআৰৰ আর্থিক অবস্থা বেয়া হৈছে আর্থিক অবস্থা বেয়া হওয়ার কারণে বিক্রি পাত্তা নাই আপনারা বুঝিছেন না বিক্রি পাত্তা নাই কন্ট্রাক্টর বিলাক কাম পোৱা নাই কোটি কোটি হিসাব কৰিব নোৱাৰা অসমৰ কন্ট্রাক্টর বিলাক প্রমদ বৰে আনি ফেলে বিটিআৰ ধ্বংস কৰি দিছে আমি সহ্য কৰিব নোৱাৰো আমি সন্মান জনাও আমি অসমৰ মিনিষ্টাৰ বিলাক সন্মান জনাও আপোনালোকে আমাক সহায় কৰক আপোনালোকক আমি সহায় কৰিম আপোনালোকে আমাক মৰম দিয়ক আমি আপোনালোকক মৰম দিম আপোনালোকে কিবা দিয়ক আমি আপোনালোকক এয়া ফিডবেক দিম এনে খাই नोंथांमोनखौ नांगोलाव फुदनो थाखाय दिनै जों खावलायगोन गासिबो लाबोयोमोन आबौमोन नांगोलनि साहारे बिटिसिखौ बासायनो रावबो हाया दिनै जोङो 1000जों 2000जों 3000जों 500जों नोंसिनि भटखौ बायनो हागोन नाथाय नोंथांमोना बायजानो नाङा आगमा बजारे जिंदाबाद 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 बिटिआर लं लिभ बिटिआर लं लिभ बिटिआर लं लिभ मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि मन्तब्यआव आं बेखौनो बुंगोन जुदि बिपिएफआ हाग्रामा महिलारिया उन्दै उन्दै गथ'फोरनोसो बिपिएफखौ हगारनानै होबाय इमोशनेल ब्लेकमेलिं खालामो बिदि बुंनायनि सायाव आं दिनै बेखौनो बुंगोन मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समावनो जुदि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव आन्दलन खालामनानै बर' रायजो राजाखौ इमोशनेल ब्लेकमेलिं खालामनो हायोबा गाफ्लानो हायोबा दिनै राजनितिकनि मानसिया मानो हाया नङा नङा राजनितिकनि मानसिया मानो हाया
नों फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै नोंथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामबाय हाजार हाजार रायजोखौ नों ब्लेकमेलिं खालामनानै गाफ्लाबाय दिनै नोंखौ दिनै फोथायनानै दिनै रायजोआ नोंनि उन उन हाजार हाजार थांदोंमोन नाथाय बेफोर गासैखौबो नोंथाङा दिनै खनसेयावनो फोजोबबाय दिनै आं हाजार बार बुंगोन दिनै खैफोदनि समाव आइमोननि मादैमोननि खैफोदनि समाव आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरा न'खरा जेब्ला बायफ्लाङो हाथि बोजोन गाथार जायो सोरबा बुथार जायो इभिकसन समाव जेब्ला न'फोरा गिर्जा न'फोरा मन्दिरफोरा बाथौफोरा जेब्ला हुख्रेम जायो बै समाव आसामनि मिनिस्टारखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरदोंमोन लेंहराखै नोंसोरनि दुखुनि समाव लेंहराखै अब्ला दिनै जों बुंनो हायो अकल भटनि थाखाय 1000 2000 होनानै दिनै भट बायनो थाखाय आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरो दिनै जुदि रायजोआ सोंदोंना दिनै असमनि मिनिस्टारफोरनियाव रायजोआ सोंनो हादोंना रन्जन दैमारिया बबेयाव दोङो दिनै रायजोआ सोंनो हादोंना दिनै स्कुल कलेजआ मानो सरकारि जायाखै दिनै रायजोआ सोंनो हादोंना दिनै सेंग्रा सिख्लाखौ आर्मि मिलिटारि पुलिसाव सोगोन होननाया दिनै सोबायना बेफोरखौ दिनै रायजो राजाया आसामनि मिनिस्टारफोरनियाव प्रमद बर' बिथारनियाव बिनि थाखाय जों खावलायदों असमनि मिनिस्टारफोरखौबो जों खावलायदों नोंथांमोना दिनै हजग खालाम जोंनि बिटिआरआव दिनै आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय बेनिखायनो जों हाजार बार बुंगोन मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों गाज्रि मोना नोंथांखौ बाहायनानै दिनै हाजार हाजार कौटि सानख'नो हायै फैसा जोंनिफ्राय लाना थांबाय जोंहा बेयाव दुखु दङ दिनै 3 बोसोरनिबो बारा 3000 पस्टखौ दिनै जब्द खालामनानै राखिबाय कौटि फैसा दिनै जोंहा बरबाद जाबाय सेंग्रा सिख्ला दिनै गोग्लैनानै थाबाय दिनै बेफोरनि थाखाय जोंहा दिनै दुखु दङ जोंनि गासै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमा दिनै गाज्रि जालांबाय बिनि थाखाय जों प्रमद बर' बिथांखौ जेसेबां दिन बे बिटिआरआव सिफ जानानै थागोन बिथाङानो दिनै बे आर्थिक अबस्थानि गाज्रिनि जाहोन बिनिखायनो जों बिथांखौ गोनिफ्राय दोनथ'नानै फोजोबनो थाखाय नङा एसे साइडआव दोनथ'नानै जों दिनै आर्थिक अबस्थाजों लोगोसे बिटिआरखौ बा बिटिसिखौ जोङो उन्नति खालामनो थाखाय जोङो आवगायलांगासिनो दङ बेनि गेजेरजों मोनसे सोंथि नोंथांमोना फैगौ बाय इलेक्सनखौ लानानै बाजार रेलि खालामनायखौ बिटिआरनि सासे गोख्रों PM रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफनि कर्मिफोरा बाजाराव अमा गुन्थुथि आग्लायनाय अमा आसिखौसो नागिरदों होननानै माने बाथ्रा बुंबाय थादों बे बेलायाव मा फोरमायगोन बे खोथाया एसेबां सिरियास खोथा नङा आङो सिरियास खोथाबासो आङो रिप्लाय होयो अमा खुन्थुन्थि ना हाथि हाथाय गोमा लायनो थांदों ना मा जों बेखौ मिथिया दिनै जोंनि बुंनाया बेनो जों सिखावनाङा मादैनि गोसोखौ जों फैसादों बाया मिथिबायना आयंनि गोसोखौ जों 2000 फैसादों बाया जों सिखाव नङा दिनै फैबाय थानाय 12 तारिख महरनि गेजेराव मोनफ्रोमबो न'खराव सिखाव हाबगोन बे सिखावा जाबाय मानसिनि गोसोखौ खावग्रा सिखाव दिनै माबा थाखा फैसा खावग्रा फैसा नङा बियो होग्रा सिखावसो बिनिखायनो बे सिखावनिफ्राय बर' रायजो राजाया जोंनि बिटिसि रायजोआ दिनै बासायनानै जेन थायो मानगोनां जोंहा मा रनजित बसुमतारी सारखौ आं सनमान होयो बिथाङा बहुत गोजौ हाजोनिफ्राय फैबाय नाथाय रायजोखौ दिनै बिथाङा थगायबाय बेखौ अननाय होदोंमोन बेखौ दिनै साबायखर बावदोंमोन दिनै रायजोखौ बिथाङा अननो रोङाखैसै हाथिफोरजों मानसि थैनायनि हिसाबै आंनियाव दङ अननानै आं दिनै बुङाखै बेसेबां मानसि गाथार जाखो बिनि रिपर्टआ आंनियाव दङ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि डाटा आंनियाव दङ अननानैनो आं दिनै सासे हंग्रामि नेता होननानै आं दिनै होआखै खैजोन मानसि हिसाब थैखो बे हिसाबो आं हायो नाथाय अननानै मान सन्मान बिनि सेबां सेक्रिफाइस आं खालामनो हायाखै जानो हागौ बिनिखायनो आं बुङाखै मिथिबाय थेंक इउ